खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। आसामाव 4.4 गोख्रैथिजों बांग्रिं मावदों। जालुकबारियाव गिख्रंथाव लामा जाब्रबथायजों 7 फरायसानि जिउ खहा। 7 लाइमोननि जिउ गोमानाया दुखुनांथाव। दिथागिरिफोराबो फिसाफोरजों कन्टेक्ट लाखिनांगौ बुंदों हिमन्त। 15 मेनिफ्राय दासिम 160 नकल सना फालांगिरिफोरखौ पुलिसा हमबाय। थांनाय 24 घन्टायाव 40 कुकी टिउरियाफ्रा रैखाथि हान्जाजों गावथारजादों। गुवाहाटी एनजेपि वंदे भारतनि थाखाय गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मोदीखौ साबायखर बावदों। बिजनीआव वंदे भारतनि गिबि आगान नायनो थाखाय रायजो राजानि होंगो दोंगो। ससियेल मिडियायाव गावजों गाव हाब्रु सारलायनाया फरायसाफोरनाव गाज्रि गोहोम गोग्लैयो बुंदों खुंख्रा। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। दिनै फुङाव आसामाव फिन बांग्रिं मावदों। 24 घन्टानि खम समनि गेजेरावनो दिनै फिन खनसेबाव बांग्रिं मावदों। रिक्टर स्केलाव 4.4 गोख्रैथिजों दिनै फुंनि 8:04 रिंगायाव फिन खनसेबाव बांग्रिं मावदों। नेशनेल सेन्टार फर सेस्मोलॉजी सुंद'यै एनसिएमनि रिपर्ट बायदिब्ला दिनै फुङाव मावफुंनाय बांग्रिंआ सनितपुर जिल्लानिफ्राय जागायजेन्दोंमोन। लेटिट्युड 20.68 आरो लंगिट्युड 92.35 निफ्राय जागायजेन्दोंमोन बांग्रिंनि मावनाया। बबेखानि दिनै फुङाव 4.4 गोख्रैथिजों खमैबो 30 सेकेन्ड बांग्रिंनि मावनायखौ आसामजों लोगोसे भारतनि माखासे बाहागोनि अनगायैबो नसुं हादर बांलादेश, भुटान आरो चीनआवबो मोनदांनो हादों। नाथाय दिनै फुंनि बांग्रिं मावनायाव जेबो रोखोमनि खहा जानायनि बागै जेबो खौरां मोननो हानाय जायाखै। मख'नो गोनांदि दासान्दि हादरनि गुबुन गुबुन ओनसोलफोराव गले गले बांग्रिं मावगासिनो दङ। दिल्ली, पान्जाब, जम्मु काश्मीरनि उनाव दिनै आसामाव बांग्रिं मावदों। बेबायदि गले गले बांग्रिं मावनाया फैनो गोनां माबा खैफोदनि इसारा जानो हागौ होननानैबो माखासे थाखोआव सावरायनाया सोलिदों। गुवाहाटी नोगोरमानि जालुकबारियाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। जालुकबारियाव थानाय डिजिपि मावख'नि साखाथियावनो राजा लामायाव बे गिख्रंथाव लामा जाब्रबथाया जादों। जोबोद गोख्रैथिजों फैनाय गंसे स्कर्पिय' गारिया दाउ ब्रयलार लाबोनाय गंसे बोलेर' पिकआप भेनखौ सौदों। थांनाय हराव जानाय बे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव 7 फरायसाफ्रा जाथायसालियावनो जिउ गोमायो। मिथिनो हानाय बायदिब्ला जाब्रबथायाव जिउ गोमानाय 7 फरायसाफ्रा गासैबो आसाम इन्जिनियारिं कलेजनि 6थि सेमिस्टारनि फरायसाफोर आरो बिसोर गासैबो 7 नं हस्टेलाव थायोमोन। बबेखानि जाब्रबथायाव जिउ गोमानाय इन्जिनियार फरायसाफोरखौ फारियै मंगलदैनि कौशिक बरुवा, शिबसागरनि कौशिक महन, माजुलिनि किरण भुइया, डिब्रुगड़नि इमन बरुवा, गुवाहाटीनि अरिन्दम भवाल, नगावनि उभांशु शर्मा आरो गुवाहाटीनि नियर देखा होननानै सिनायथिनो हादों। बे जाब्रबथायाव मृण्मय बरा, अर्नब चक्रवर्ती आरो अर्पन भुइया मुंनि गुबुन 3 फरायसायाबो गोब्राब जोखोम जादों। ओरैहाय बोलेर' पिकआपआव थानाय मजामिल हक, इउसुफ आली आरो राजिब आली मुंनि 3 सुबुङाबो गोब्राब जोखोम जादों आरो बिसोर 3निबो हालोदा दासिमबो खैफोदाव दं होननानै खौरां मोन्दों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला 7 माइल फारसेनिफ्राय जोबोद गोख्रैथिजों फैनाय AA01 FK 9605 नम्बरनि स्कर्पिय' गारिया गिबियाव डिभाइडाराव सौग्रावदोंमोन। बेनि उनाव उल्था दिगनिफ्राय फैनाय AA01 GC 8829 नम्बरनि बोलेर' पिकआप भेनआव सौग्रावो। बे जाब्रबथायनि बागै खौरां मोननायनि उनाव हरनि समावनो ट्रेफिक पुलिसनि गोजौ थाखोनि अफिसारफोर आरो NDRFनि टीमा जाथायसालियाव थांनानै जोखोम जानायफोरखौ बोखांनानै देहा फाहामसालियाव दैथायहरो आरो गोथै सह'फोरखौ बोखांनानै GMCHआव दैथायहरो होननानै मिथिनो हादों। थांनाय हराव गुवाहाटी नोगोरमानि जालुकबारियाव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव आसाम इन्जिनियारिं कलेजनि 7 फरायसाफ्रा जाथायसालियावनो जिउ गोमादों आरो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै फुङाव बे जाथायसालियाव थांनानै खौरां लाहैदों।
बेनि उनाव खौरांगिरिजों मोगा-मोगियाव गिबि मन्थ्रिया बुङो दि जाय जाब्रबथाया जालांबाय बेयाव सा 7 फरायसाफ्रा जिउ गोमाबाय। बेयो थारैनो जोबोद दुखुनांथाव। जायफोरा जोखोम जादों बिसोरो दा खैफोदनि बाहेरायाव। जायफोर फरायसुला फरायसुलिया गुवाहाटीआव थायो बिसोरनि बिमा-बिफा आरो दिथागिरिफ्रा गावबा गावनि फिसाफोरजों लोगोसे कन्टेक्टआव थायोब्ला मोजां जायो। फिसाफोरा मा खालामदों मा खालामाखै खबर लानांगौ होननानै फोरमायो। हस्टेलाव जायफोर खाबु दङ बिसोरखौ गोख्रोंसिन खालामनो थाखाय हस्टेल सामलायगिरिफोरखौबो बुंगोन होननानै गिबि मन्थ्रिया बुंदों। बबेखानि जाब्रबथाय जायोब्ला पुलिसआ नायबिजिरखायो। नाथाय बे जाब्रबथाया रोखा-रोखा जानानै दंखायो। बेयाव आलादा जेबो गैया। अब्लाबो पुलिसआ जा खालामनांगौ खालामगोन होननानैबो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों। गुबुन फारसे आसाम पुलिसनि डिजिपि जिपि सिंहआबो दिनै जाथायसालियाव थांनानै खौरां लाहैदों होननानै मिथिनो हादों। रायजोआव सोलिगासिनो दङ नकल सना फालांगिरिनि हेंथायै पुलिसनि अपारेशन। नगावनि एसआइ जुनमुनि राफाया मोनसे लामा जाब्रबथायाव सोमोनांथावै जिउ गोमानायनि उनावनो नकल सनानि फालांगिरि आरो बेजों लोब्बा थानाय सुबुंफ्रा बांसिनै सावरायजादों। जायनि जुनै लखिमपुर जिल्लानि बङालमाराखौ लाजेननानै रायजोनि गुबुन गुबुन ओनसोलाव नकल सनानि हेंथायै पुलिसआ गोख्रों अपारेशन खालामदों। बेनि बागै आसाम पुलिसनि गाहाय मावख'नि सुबुं फोनांजाब ब्रान्चआ फोरमायथिनाय बायदिब्ला पुलिस बिफाना नकल सना फालांगिरिनि हेंथायै थांनाय 15 मे अक्ट'निफ्राय रायजोनाङै सिग्रोमनानै नकल सना फालांगिरिजों लोब्बा थानाय सा 160 सुबुंखौ हमनो हाबाय। बिसोरनि गेजेराव गुवाहाटी नोगोरमायाव 3, कामरुपआव 6, बरपेटायाव 4, नगावआव 8, सनितपुराव 45, दरंआव 1, लखिमपुराव 63, गलाघाटआव 2, मरिगावआव 11, बङाइगावआव 2, चिराङाव 1, बिश्वनाथ सारियालियाव 10, हजायाव 3 आरो तामुलपुराव 1 नकल सना फालांगिरिजों लोब्बा थानाय सुबुंखौ हमदों। मख'नो गोनांदि नकल सना फालांगिरिनि गेदेरथार रेकेटनि हेंथायै अपारेशन खालामनायाव पुलिसआ गोबांथार बिबांनि नकल रांनि बिलाइ, नकल सना, लेपटप, कम्पिउटार, गारि, बाइक, मबाइल फन आरो बायदि बायदि अजद गोनां मुवा बेसादफोरखौ जब्द खालामनो हादों। बबेखानि नकल सना फालांगिरिखौ फोजोबस्रांनो हायागौमानि रायजोआव बेनि हेंथायै पुलिसनि अपारेशना सोलिबाय थागोन होननानैबो फोरमायदों आसाम पुलिसनि गाहाय मावख'नि सुलुङाव। मिरुनि नखर मन्थ्रि अमित शाह दावबायफैनायनि सिगां मणिपुरनि दाब दाब जायगायाव रैखाथि हान्जाया अपारेशन खालामनानै थांनाय 24 घन्टायाव कुकी थिउरियाफोरखौ सा 40 गावथारदों। बेनि अनगायैबो फिनजाथाय महरै सासे पुलिसनि जिउ खहा जादों आरो 4 आबादारिनि जिउ खहा जादों। लोगोसे सा 12 सुबुङा जोखोम जादों। मणिपुरनि नखर बिफानखौ सामलायनाय गिबि मन्थ्रि एन बीरेन सिंहआ खौरांगिरिनि सिगाङाव बे जाथायनि बागै मिथिहोदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला मणिपुरनि सरानपुर, बिशनपुर, काकसिंनि सेंनु, कांफी, पायें, कारकुल, कांपकपी आरो सेरु ओनसोलाव रैखाथि हान्जाया अपारेशन खालामदोंमोन। अब्लाबो नाथाय बेसेबां हाथियार बोखांनो हादों एबा हायाखै बेनि सोमोन्दै जेबो मिथिहोआखै। नाथाय सा 33 गुबुन गुबुन हान्जानि थिउरियाफोरा आखाइ दिखांदों होननानै सुलुङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि मणिपुराव थांनाय 3 मेनिफ्राय 26 सानसिमहालागै इन्टारनेटनि खाबुखौ बन्द खालामनाय जादोंमोन। बे हारियारि दाङाबाजियाव दासिमाव सा 80 सुबुंनि जिउ खहा जाबाय आरो गोबां धोन सम्पति खहा जालांबाय। नोजोर होनो गोनांदि मणिपुरनि हारियारि दाङाबाजिनि दुंहाव थासारिखौ सुग्लायहोनो इन्डियान आर्मिनि गाहाय मनज भान्डे आरो मिरुनि नखर रायजो मन्थ्रि नित्यानन्द राय मोनहा सानथामनिफ्रायनो मणिपुराव दंगासिनो। 29 मेनिफ्राय 1 जुनसिमहालागै सानथामनि हाबाफारिजों मिरुनि नखर मन्थ्रि अमित शाहआ दावबायहैदों। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि आरो मिरुनि रेल मन्थ्रि अश्विनी बैष्णवखौ गोरबोनिफ्राय साबायखर बावदों। मानो होनोब्ला दिनै बिसोरनि नाजानायावनो आसामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां फैदों। दिनै 29 मे 2023 समबारखालि गुवाहाटीनिफ्राय जागायजेननानै 22228/22227 नम्बरनि गुवाहाटी एनजेपि आरो एनजेपि गुवाहाटी वन्दे भारत रेलगारिया गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनि फिरफिला दिखांजेननायाव खारजेनबाय।
गुवाहाटी रेल स्टेशनाव 12 रिंगायाव जागायजानानै कामाख्या, रङिया, नलबारि, बिजनी, निउ बङाइगाव, कक्राझार, पकिराग्राम बे मोनस्नि स्टेशननि अनगायैबो सोनाब बंगनि निउ आलिपुरदुवार, निउ कुचबिहार आरो धुपगुरि रेल स्टेशनावबो लाखिगोन आरो बेनि उनाव निउ जलपाइगुरि एबा एनजेपि रेल जंक्शनाव जोबथा हैगोन। हान्थियारिफोरा बाङाइ समनि गेजेरावनो गुवाहाटी रेल स्टेशननिफ्राय वन्दे भारत एक्सप्रेस रेलगारियाव गाखोनानै दावबायनो हासिगोन। चिरां जिल्लानि बिजनीआव 22228 वन्दे भारत एक्सप्रेस ट्रेना दिनै 29 मे समबार खालि गिबि आगान होलांबाय। गुवाहाटीनिफ्राय बिजनीआव मोनफैनो साननि 1:57 रिंगानि थिखानाय समनिफ्राय 1 घन्टा 13 मिनिट गदायै बिजनी रेल स्टेशनाव बेलासिनि 3:10 रिंगायावसो सौफैदों। दिनैनि बे गिबि सानाव बिजनी नोगोरनि गोबां रायजो राजाफोरा गोदान वन्दे भारत ट्रेनखौ नायनो जोबोद होंगो दोंगो खालामफैदों। आथिखालाव बिजनी ओनसोलनि रायजो राजाया वन्दे भारत एक्सप्रेसनि सीट बेचनि खौरांखौ मोननानै जोबोरैनो गोजोननाय फोरमायदों आरो रंजाखांदों। कामाख्या, रङिया, नलबारि, बिजनी, निउ बङाइगाव, कक्राझार, पकिराग्राम, निउ आलिपुरदुवार, निउ कुचबिहार आरो धुपगुरि स्टेशनाव थाथ'गोन बे वन्दे भारत एक्सप्रेस ट्रेना। आथिखालनि ससियेल मिडियायाव माखासे बर' सुबुंफोरनि गावजों गाव हाब्रु सारलायनाय दान्थे बिदान्थेयाबो फरायसाफोरनि गोग्गो सोलोंथाइ लानायाव हेंथा होदों होननानै बुंथिदों एबसुनि बोसोनगिरि खुंख्रा स्वर्गियारिया। सा दिगियाजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि बायदियै बर' बिजोङाव फरायनानै मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ मान बावदों। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि खुंख्रा स्वर्गियारिया। गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बिथाङा सेथि, नैथि आरो थामथि थाखोआव उथ्रिसारनाय फरायसाफोरनिसिम गाहाम हामलायथि बावनानै बयखौबो गावबा गावनि थांखिखौ जाफुंहोनायाव बावसोमनो खावलायो। साफ्रोमबो फरायसाफोरानो गोग्गो सोलोंथाइ मोनथारनांगौनि सार्थआव दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 2006 मायथाइखौ सोलोंथाइ बोसोर फोसावनायनि उननिफ्रायनो बर' समाज आरो हारियाव गोजोननि थाखाय खामानि मावबोगासिनो दङमोन होननानै गावनि बिबुंथियाव दाजाबदेरबावो। नाथाय आथिखालनि ससियेल मिडियायाव माखासे बर' सुबुंफोरनि गावजों गाव हाब्रु सारलायनाय दान्थे बिदान्थेयासो फरायसाफोरनि गोग्गो सोलोंथाइ लानायाव हेंथा होदों आरो बे हेंथाफोरा बेबायदिनो थाबाय थायोब्ला सानसे हारिनाङै फरायसाफोरनि गोग्गो सोलोंथाइ लानायाव बेसेबांबा गेदेर खहा लाबोगोन होननानै गावनि बिबुंथियाव दाजाबदेरनानै बुंबावो। मान बावनाय हाबाफारियाव सनितपुर जिल्ला एबसुनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे सा दिगियाजुलि गुदि बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरिफोराबो बाहागो लायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।